गिबियावनो खुलुमबाय दिनैनि जोंनि खाजिखुरि लानाया जाहैबाय गसाइगाव डिभिजननि सिङाव थानाय जोङो जलमित्र आरो बेयाव जोंनि सेसननि नामा जाहैबाय अल आसाम स्थायी कर्मचारी विभाग आरो जोङो जलमित्र जोंनि गसाइगाव डिभिजनाव टोटाल 636 जन जोङो बेनिफिसियारि दङ आरो बेजों जोङो लोगोसे बिटिसिनि मालाव गेदेर श्री हाग्रामा महिलारिखौ लोगोसे आङो खावलायो आरो बेजों लोगोसे जोंनि बिधायक आक्तारा बेगमखौबो जोङो खावलायो जोंनि बिधायक हिसाबै जोङो जलमित्र हिसाबै जोङो 7,500 जोङो सामथिं मान्थलि मोनो किन्तु जानुवारि फैगौ 2024 मायथाइनिफ्राय दिनैसिम 26-25 सिमाव जोङो धर्माखौ जों मोनाखै बिथनखौ मोनाखै 10 मास जाबाय दा बिनिखायनो आङो आसाम सरकार बिधायक जयंत बरुवा आरो बेजों लोगोसे आक्तारा बेगम जोंनि बिटिसिनि इएम बेखौबो जों खावलायो जाहाथे जोंहा फेमिलि सालायनायाव बिराद दुखु जोङो 7,500 थाखाजों जोङो जोंनि फेमिलिखौ जोङो सालायनो हाया जोंनि न'खरा बिराद गरिब थाखोनि बेजों लोगोसे जोङो न'खराव बिराद दुखु जाल्ला आरो गरिब श्रेणी जोङो जोंनि गथ' गथाय जाहोनाय न'खर फेमिलि फिसिनायाव जोङो बिराद हेडेक जाबाय बिनिखायनो बिधायक आक्तारा बेगमखौबो जों खावलायो जाहाथे जोंनि धर्माखौ बारायना होयो आरो जोंनि मोननांगौ अनसुंथाइखौ मासे मासे जोंनो होयो बेखिनिखौ जोंनि जलमित्रनिफ्राय जोङो खावलायनाय थाबाय आरो बेजों लोगोसे आसामनि मानाव गेदेर डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौबो जोङो बारंबार जोङो खावलायो आरो बेजों लोगोसे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौबो जोङो खावलायो जाहाथे जोंनो बिधायक जोंनो एपइन्टमेन्ट होनांगौ आरो बिधायक हिसाबै जोंनो मान्थलि जोंनि मोननांगौ अनसुंथाइखौ जोङो होयो नङाबा जोङो नैबे आगन्तक फैगौ जुदि 26 एमएलए इलेक्शनाव जोङो माबा मोनसे जोङो खाजिखुरि लानो हागौ जोङो अल आसामाव 28,000 सामथिं जलमित्र दं आरो अल बिटिसि आवहाय जोङो मेक्सिमाम 8,000 सामथिं जोङो जलमित्र दङ मोनबा डिस्ट्रिक्टआव जेरै तामुलपुर दं बाक्सा दं चिरां दं उदालगुरि दं बेवहाय जोङो 8,000 सामथिं जोङो जलमित्र दङ जोङो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव आसामाव मान्थलि मोनबाय थायो पेमेन्टखौ किन्तु जोंनि बिटिसि आव जोङो मानो मोना दा बेखौनो जोङो दुखु प्रकाश खालामो जाहाथे जोंनि गोदान फैनाय जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ जाहाथे जोंखौ नोजोर लायोबा जोङो जोंनि जुदि मोननांगौ जुदि अनसुंथाइखौ जोङो मान्थलि आरो जोङो एसे एनै बारायना होयोबा फैगौ जोङो आगन्तक एमएलए इलेक्शनाव जोङो माबा मोनसे जोङो ज' जानानै नोंसोरनो जोङो हेफाजाब होगोन होननानै आङो आसा होबाय आरो जुदि जोंनि सायाव जुदि जेबो नोजोर लायाब्ला जोंखौ गुरुत्त लायाबा जोङो तीव्र आन्दलन खालामगोन बिनिखायनो फैगौ जोंनो दिनै 15 तारिख नभेम्बरनि 15 तारिख आरो फैगौ जुदि नैबे डिसेम्बर 25 तारिखनि गेजेराव जोंनि अनसुंथाइखौ जुदि होआब्ला जोङो तीव्र आन्दलन खालामगोन आरो जोंनि बारंबार खावलायनायावबो जोंखौ जुदि गुरुत्त लायाबा बिनि माबा मोनसे सिद्धान्तखौ जोङो लागोन होननानै जोङो मिजिंथिदों बेखिनिखौ आङो खावलायनाय थाबाय बारंबार जोंनि बिधायक आक्तारा बेगमखौ आरो बेजों लोगोसे जोंनि आसामनि बिधायक जयंत बरुवा आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौ 100 बार जोङो खुलुमनाय थाहरबाय जाहाथे नोंथाङा जोंनि मोननांगौ अनसुंथाइखौ जाहाथे जोंनो थाब गोख्रैनो नैबे मासनि गेजेरावनो जोंनो होयो बेखिनिखौ आङो खावलायनाय थाबाय गोजोन्थों।